माबा अफिसार जानानै ओमफ्राय बेस्रा हाबियाबो दिनैसो लोगो मोन्दों आरोना मोसानाफोर आंनि जोबानब्लग टिउसनथामखौ फिनखौ साबरबावबाय सय माजे जो भगबाननाय महर लानसनाफोर दामगै ओमफ्राय ब्लग्सखौ फुरा जोबोद सायलामोन जाबाय हानायमानि इन्टारेस्टिं खालामनो सेस्था खालामोन आङो ओमफ्राय दासो दुखानो थोथो मावलायनाय आरोना ओरैबादि एक टुक्राबो सान्दुं गैया एकदम गोथां बादामालि नुलायनाय आरोना थ' बेनिफ्रायहाय सफैबाय आंना आफाराजायाबो आरोना सफैबाय मतलब जयैनो गासिबो सफैजोब्बाय बिनानाव अफिसार आदै मादै आनै आमाइ बिनानाव बायद' फंबायमोन सब सफैजोब्बाय आरोना स' जोंनाव हाबनानै एसे सा लोंदों ओमफ्राय मानसिफ्रा ब्लग्स लानायाव उसुबिदा मोनाबा आं लागोन ओमफ्राय उसुबिदा मोनोबा आं साइडै एसे लागोन जफैबाय आरो बिसोर ना बिदाखौ दासो मोननानै जि बिदाजों आरोना बेस्रा हरसे मोनाखिसैना गेजेर गेजेर खबर लाबाय थायो गेजेर गेजेर सान्थि गेलेयो आरो बिदा थाबा एखमबा एसे हाल्लाबो जायो आरोना स' नायलांबाय थादो बिदिब्ला आं दिनै ब्लग्सआव नोंथांमोनजों मा सेयार खालामलांनो हायो ओमफ्राय सिबाय आं दुगैहांदोंमोन नालाय नै गथ'आ सफैनानै लोंखांबाय नोंसोरो साहा दासो सिबाय आं थोथो मावलायनाय दुगैदों ओमफ्राय दुगैहांहांआव सफैबायना बिसोरो मानसिया नोंबा आं मावनायखौ लोंनो फुजोनायखौ लोंसिमोन दाबा मोजां मोनो रायजोफ्रा औ रायजोफ्रा आरोना ओमफ्राय खिथानाय जायाखै प्रग्रामखौ जोंहा दिनै बिजानावखौ गामि नाङैनो बरायगोन आरोना बेखौ नङा जों साइडआव हेल्पारजों जै बर' हारि होनफाग्रा सापर्टिभ एकदम दङ साहा पानि लोंखांबाय आरोना ओमफ्राय माने एसे बिमायं बिबैमोनजों एसे सावरायनोसै नालाय ओंखायनो सावरायलायबाय आरोना ओमफ्राय दा थांनोसै गामियाव गोग्गोम बरायनाय जागोन सोरनाबा नायलांबाय थाल' दल केम्पाजों आरोना खामा जोंनाव दङ आं होखाया दामबा मोसासिगौमोन दानाखौ आं न'आवनो एसे बरायग्रोसिगौमोन अफिसार जानायनि उनाव आइमोन आबैमोनाबो लोगोआनो मोनाखै नालाय ओंखायनो दासो लोगो हमस्रांदों आरो ओंखायनो आंबो मा होननानै जों आनैयाबो जोंहा सफैबाय आंनि गड मादारसो फेरि दङ रायजोफ्राय टाइमाव एसे ब्लग्स ओंखारदों दसे माने एसे जोंहा ज' माने रायज्लायफैबाय आरोना आबैयाबो दिनैसो लोगो मोनदों ना आबै फिसौजो माबा अफिसार जानानै ओमफ्राय बेस्रा हाबियाबो दिनैसो लोगो मोन्दों आरोना ओमफ्राय आङो सिगां ब्लग्सआव मोजां खिथानाय जायाखै बिनानाव सानैनि गेजेराव जिरायनाय जाहैबाय जोंनि आमाइ आरोना ओमफ्राय नैबेखौथ' मिन्थिखायो नुखाबायानो मा दाबाय जों माने एसे फान मस्ति खालामनानै मिनिबाय आरोना सुखु दुखु रायलायनानैहाय बिखि ओमफ्राय दाख्लै होनबाय थादोंमोन फंबाया अबे होननानै इलाय फंबाया बै बिराद इसे खाथियाव फै बिराद सखा नुखादों इसे खाथियाव फै बेलाय माने एगजाम दंमोन नालाय बेस्रा बेबो मैयासो सफैदों ना बिब'खौनो मैयासो लोगो मोन्दों ना नोङो येस दाजुखौथ' दाख्लै सोरबा नुखाबाय जोंहा ओमफ्राय आइया दुगैगासिनो दं आरोना एसे जिरायनानै ओमफ्राय लाइब्रेरियाव जेराव माबा खालामदों बेयाव थांसै आरो जों जमानो ना मा होनो आबै आबैखौ मिथिखायो आंना ब्लग्सआव नोंसिना आबैया खय बोसोर जाखोमोनलाय होनखायो मिथिखायो आबैखौ आं लाफाखायो नालाय थांसै जों दसे थानानै आरोना ओमफ्राय ओरै आनैजों मादैजों अफिसारनि बिमा बुरैखौथ' दाख्लै नुखाबाय मादैखौ आरोना ओमफ्राय बेथ' आनैखौ नुजाखाबाय एसे खोमसि नुलायनानै एसे स्राङाव थांसै आं आइया दुगैगासिनो दं आरोना दसे सावरायनानै थांसै जोंबो रेडि जानानै ओमफ्राय दासो दुगैखांनो सिबाय नै गथ' सानैखौ एसे फोसाबस्रांहैग्रोनोसै आङो जाबायना बिथु आगै फंबाय जोबथारनाया सफैबाय जोंहा जाय बुङाबो दङ बाहा दाख्लै सोरबा फसायलायो बेखौ आगैमोन सोरमोन बेखौ फसायग्राया साख्रि गैथ'वा एकदम नाय साख्रि गैथ'वा नायलाय बारा गाज्रि नङामोन आरोना माथो होनबावनो ओमफ्राय सुनाफोर दिनैनि ब्लग्सआव बारा जाब्राथायदि बुङा आङो मानो होनबा मानगोनां आमाइ आदै मादै आदैमोन दङ थ' हानाय माने सिम्पोल सा देखायलांनो सेस्था खालामो लोगोसेयैनो फान मोस्टियाथ' थाखागोनानो अब्लाबो बांद्राय आल्थु फाल्थुखौ लाबोला आरो दे माझे समाव एसे आल्थु फाल्थु बाथ्राफोर सोदेरना होनाय जायोना मिनिनो थाखायनो बा मिनिहोनो नाजाबायनानैनो थ' दा सिम्पोल सा लाबोनोसै आरोना ओमफ्राय आलासि बिथांमोनहा एसे आवगायलांथ'सिगोन माने लेंहरबाय नालाय जेराव एसे जिरायग्रा सिटार मारिदों बेयाव लेंहरग्रोबाय ओंखायनो आरोना ओमफ्राय जों एसे लेट जानानै थांसै आलासि लिंहरदों होननानै फरिलानो खावब' जिरायहैजोबा बोरै जालायखो सिलायाव सिया थोलायलायो जोङो आं एसे लेट थांसै आरोना मामलाय नाहर मा आबादारि फंबाय
आहा दानि नङाथ' एक्टरसो हेन्डसामसो हेलौ फंबायजों साबस्क्राइब खालाम आबुनि चेनेलखौ भिडिअ बानायनांगौ लागा दं बेनावबो बिराद मोजां बिजनेस खालामगासिनो दङ सपरियाल जोङो सपरियाल सावरायखांनानै एसे मा दुस्ट' थांगोरसिगोन ओरै रायजोफ्रा एसे जेराव लेंहरदों बेयाव आरोना आं बेखौ लांफाया होमबा नै इनि बिमायजों हि नङा मिनियाजों आं बेखौ लांफानोसै लांफादो मेथाइ जानो नोंबो थांफानोसै नों दसेनो थांसै थोबावगोनसै गोजौआव थिखोदो बिसोरखौ बाबुजों बिट्टुखौ आरो ओंखारबावबाय नालाय बै दाख्लै भिडिअ हेन्डसाम होननायखाय ओंखारबावबाय फंबायफ्रा मोजां नङा जाम्बाथाय ओंखारबाय थानो नागिरो थिग आरो ओंखारबावबाय नै आं हरगोन दायो आंनो हरगोन नामा नों फंबाया बिराद मोजां होननानै सपरियाल मिनि बालासो दा लोगो मोनसिगोन बिनानाव दा लोगो मोनसिगोन बोरै नुहुरलानो आंहा बिनानावखौ ग्लासजों दा आं दल दामबा मोसानो थांगासिनो दङ हनै बिस्रासो थोन माबानि बिमादै अफिसारनि खाथियाव थोन बाथाबजोबनानै दङ आरो ओरै दंबावो जोंहा ओरै नाहर नोंल'सै नों देनां अबेबा गोमाबा नागिरना मोनजानाय नङा जबामोननि मानसि नङा होनजागोन बेबो जोंनिनो एकदम आदैनि फिसाला आरोना रुंसारि आदैनि फ्रायानो रुंसारि जाजोब्बाय खालि बे दादिल'सै आरोना बे माबानि सासेल'सै दादिमोना आयंमोना रुंसारि जाजोब्बाय अनलि वानल'सै बे माबा अफिसार बिजाबनि दादिल'सै डिफेन्सआवहाय दादि एसे दंथ'यो आरोना बाखि न'आव थाग्राफ्रा गैला जेनेरेसना सासेल'सै आया मा जाजोब्बाय बंस'आ लांलाय सोरबा स्कुटिजों सोरबा गारिजों थांग्रोसै जोंनाबो थांदो दे आं एसे उनाव थांनोसै बाबा नों मानैजोंसो मामजाबाय दा थांसै फैदो जोंहा आयै नालाय बिमादै अफिसारसो थैदो दानाबा सिङाव खावब' दे मादैजों मामजादों मा मादैनि गुनखौबो एसे लाखादो दे थांदो नोंजोंलाय सोर सिमथि बिखियालाय हाथाम आयै गैलाहाय दे जेबो नङा माबा पुलिस नुफ्रांबा माबा बिब' अफिसार नामखौ लाबानो जाबाय हो बिखि बिब' अफिसार नामखौ लादोल' गैला फामिया ओमफ्राय ओंखारनाय नंला नों नाङाबा गालांदो इखौ आइजों थांसै जोङो फिरफिलि मोनाबा मा जानांगौ बिराद गाज्रि बुलायनाय बिदि एकदम लादो दे दादो सासे ITBP आबैनि फिसाला फैसिगोन बेबो ज' थांसै जोंहा फिलफिलि नेनानै थांसै आया ओंखाम जाबाय नामा आयै ओंखाम जाबायानो खबरानो गैया आंहा आंल'सै ओंखामा आलासिफोरनो बानायगोन बानायनाया रायजोनि खिन्थु बिदि होननानै जे एकदम बंस'फ्रानो हाबहैनानै खावब्ला सिबला जाहैजोबनांगौ बेथ' नङा एसे मान सनमाननि खोथा थायो एकदम आलासिनो संदों होननानै एकदम जोंबो लकेल थाखानायफ्राबो हाजिर जाहैला जोबा बोरै जालायखो ओमफ्राय ओंखायनो जोङो न' जाबाय ओमफ्राय बाखि मादैमोनाव गामियाव बे फुराना न'आवहाय खरस बरस खालामखादों बेयाव संगोन आरो जोंहा न'नि गोजा जानो ओमफ्राय जोंबो जानो गोसोबा बेयाव जाहैजाबाय आरो उखैयो जोंहा न'आव जालांखाबाथ' सिन्थायानो गैला जाबा जाबाय जायाबा गैया बिमा बुदायलाय आरो माना मामोन थफ्लाया आंबो मिथिया थैदो थफ्लाखौ गालांखो ना माखो नङा बाबुनिसो हालायखौनो माबा मिस्थि दिसि थफ्लाखौनो माबाबाय नामा सानो थारमाने माना रायजो राजानिफ्राय साहा बिस्कुटथ' होखागोन रायजोफोरनोबो ओमफ्राय दादिमोनहा लानानै फैदों आरोना मिस्थि पेकेट लान्च लानानै फैदों बिसोरो रायजोफोरनो जाहोनो आरोना थ' बेनो दा आंबो ओंखाम थुमनानै लागासिनो सोनाबा जाबाय सोनाबा जाखांबाय आंबो थ'दो मा फैदो दंखौल' थाङा आयै फैदो नै दा मादैखौ दल दामनाय बरायनायखौनो नुहैनाय नंला जों बारा लेट जालांबाथाय आरोना
बयबो ओमफ्राय थान्दानि फट' होनायखौ सोनाफारि मिनिनानै होनदों ना आंखौ मोजां नुवाखै आंखौ मोजां नुवाखै होनना नायलायलायो आरो ना फुरा मस्ति गोजा आमायाबो आंखौ मोजां नुदोंथ' नायलायनाय आरो ना आइदै भिडिअफ्राव बारा एसे गिदिर गोलावफोर थाबा इज्जतदारबो थाबा बुंनो रोङा जायो आं सिगाङावबो खिन्थानाय जाखादोंमोन बिदिनो रावबो थाला नालाय सियार सिरि एसे थिखोनानै गालांस्रांसै थालाफ्रा दंखायोना आयै रोखा फैमालाय ए जोंनिखौ मारिनोसै दे होमबालाय जिरायाहाय सना जिराया एसे सिलुट दे सिलुट लालाय मा सिलुट मादै अफिसारखौसो सिलुट लानांगौमोन बिफाखौसो सिलुट लाहरो मालाय ओमफ्राय बै लाइब्रेरियावसो आरोना एसे गोजान जायो जोंनि फुराना न'निसो फुरा खाथि जायो आरो ओंखायनो थाला मारनानै थांनोसै थै मा दाबसे थांनो लागिया खिनो ओंखारनाय नियम बेलाय जोंना जाखानाय फ्लाक्सआव दै सोबायना नोङा ए आं सोनोसै ए फिसा गोनां नालाय जोंना माबा फ्लाक्सआव दै लानांगौ माबा लानांगौ सिउ ओंखारलांनो होनबा ओंखारलांनो मोना ओंखाम जानो होनबाबो सुखु सान्थि मोना जानानै ओंखारलांसै होनबाबो जाया सासे गैबावैखायसो दुगैखानानै बिमादैमोनजों दावदै भाजा ओंखाम जाखानानै फैनायसो नङाबाथ' आरो जालाय जाखाय जाबावगौमोन आफा राजायाबो बिनिफ्रायनो ओंखारनायमोनब्ला सानैजों जालाय जाखाय जाथारो एसे रेडि खालामना लाखानोसै होमबा सुनाफोर बे ब्लग्सखौ आं बेयावनो दोनथ'नोसै आरोना बाराबा गोलाव जायोना ब्लग्सआ एकदम बारा गोलावबा बरिं जायो थ' न'आव एसे सावरायनायखौनो आङो माबा लानाय जाबाय शेयार खालामनाय जाबाय आरोना थ' जायफोरा आंनि बेखिनि ब्लग्सखौनो फरायनायलांबाय गोसो गोरबोनि साबायखर बावबाय आङो लोगो मोनसिगोन नेक्स्ट भिडिअआवहाय थेंक इउ स' माच